लाइमुथि प्राइमारि सिङाव थानाय जोंनि 22टा गामि दहलपानि फरेस्ट ब्लक लावपानि एरिया एफआरसि सिङावनो जोङो दङ। दिनै बे हालामावनो जोंहा अराय सम जुगि जुगि संसार जानो एबा हारा बेगें गारनायनि सिमां दं। नाथाय जोङो गोसो मोदोम जिउ होनानै सारमोनखौ देरहायो। नाथाय दैदेनगिरिफ्रा जोंखौ नाफाथा खालामो। बेवहाय आं दुखु मोननानै दिनै हारसिङैनो बोराबनानै दिनै जिसुवा सारजों आं थांबायमोन। नाथाय जिसुवा सारनि मोजां बुंनायावहाय आं गोजावबाय। नाथाय आंजों लोगोसे गोबां मानसि थांफाबायमोन। दिनै फैयै फैयै माखासे जोंनिनो ओनसोलनि बिदा फंबायफ्रा आंखौ बादा होदों। बे बादा होनायखौ लानानै दिनै आङो दलरैनो आंनि जेसेबांनाखि उननि सना बिसन हान्जाफोरखौ लानानै आङो बे सरखारजों आं थाफिननोसै। सरखारजों थाफिनबासो आंहा बेवहाय लामा मोनगोन, न' मोनगोन, स्कुल मोनगोन। बे लामाजोंनो जोंहा फिसा फिसौ फोरोंलांगोन आरो बे लामाजोंनो हान्थिनानै सानसे फिसाफ्रा गोरों गोरा जाहैगोन। बे ओनसोलखौ फोसाबनो हानाय, बे ओनसोलखौ दानो हानाय बा अफिसारफोर जाहैनाय थिग बे मिजिंखौ लानानै जों अराय सम आंनि हान्जाखौ लानानै जेब्लायबो बेयावनो थाबाय थासिगोन। आं फोथायबाय सारनाव जोङो दाख्लै खुद्रिनानै लामा मोनब्रैखौ जों बिहैदों। लामा मोनब्रै सारा गनायदों। सारनि अननायजों जोङो दिनै खुसि जानानै दिनैहाय फैदों। बै फैनायजों लोगोसे आंनि हान्जाफोरखौ लानानै खनसे नुजाहैनोसै होननानै जोङो दिनैनि जयिं प्रग्रामाव जों ज' लाबोबाय। जों मानगोनां जोंनि एमएलए सार लोगोसे जोंनि बिरदावसा आं गोबाव समजों बुंनो सानला होनना बे लाइमुथि एरियायावहाय फैनायनि मेन उद्देश्यआ जाबाय जोंनि सेरेमनि। आं मानि थाखाय सेरेमनि जाफैदों होनब्ला आङो अराय सम आङो गोबाव समनिफ्रायनो आं इफोराव थाबोखादोंमोन। आङो मोनसे बेले बेजे आरो मानो होनब्ला जों इफोराव थानानैबो आंनि बुजिनाया बेनो आरो आङो सिगां इफोरखौ आं भुल बुजिदोंमोन। मानो होनब्ला आङो सिगांबो अनेक इउपिपिएलआव मावदों। आङो लोगोसे बे बिटिआर बै समनि इउजि ब्रह्मनिफ्राय आं थाबोदों। सिगांनिफ्राय थाबोखादों आङो दिनैसिमाव आं दंखायो। मानो होनब्ला आङो माखासे मानसिफोरनि बिपिएफनि बुंखायनायाव आरो बिपिएफनि खोथा बुंनायाव आङो गोनो गोथो सानदोंमोन आरो थानाय लोगोसे आङो जिसुवाजों आं थांनाय जयेन जाबायमोन आरो आङो आर'नाइखौ गानाखैमोन आरो बे समाव जों जेब्ला सम जागोन होमब्ला गानगोन होमब्लाबो आं नोंसोरजों दंसै होननानै आं बुंदोंमोन आरो बिदि बुंबायमोन आरो बेनिखायनो आं थांबाय होननानै आं दिनै स्रायै आं नुजागोन होननानै आङो बे जे जोंनि इउपिपिएलआव दङ बेयावनो आङो जगदान होफिनगोन। आङो गोसो गोरबोजों आं जगदान होफिनगोन होननानै आङो नाजादों आरो आं बै समाव बिपिएफनि आमोलावबो आङो बै जोंनि पुराना गामियाव आरो आङो मोनसे सहायनि थाखाय बे समावहाय जोंनि निर्मल सारआ जोंनि एमसिएलएमोन। बे समाव आङो बै एरियायावहाय आङो एसे मन्दिरनि थाखाय आङो बे एमसिएलएनाव बिना हैदों। बे समाव बियो गोबां जोङो गासिबो जों 20 जननि बारा 25 जनसो दङ आरो माखासे थाबावदों आरो फैजोबगोन आरो